back my YouTube channel. So जों दिनै थांनो नागिरदों जाहैबाय बेरायनो चिरांपाटनायाव ओमफ्राय मोनसे खोथाबाव जों थांगोन जाहैबाय गराय गाखोनो गाइस जों थांगोन जाहैबाय नै साब्रै दं जों हेलो बोलो ना हेलो हम जा रहे हैं हम है इधर मंदिर के सामने इधर से रास्ता जाता है हमारा घर मिलता है इधर से और मैं दिखाती हूँ खूबसूरत फाख्रि बिफां लोगोफोर दों बेन्दोंआनो मानफबजोबनायसो जों थांसै एबाराव सुरु जाजेनबाय लोगोफोर बेनो जाहैबाय बाब्रां कफ्लि ओमफ्राय बै बिल्डिं नुहुरनाया जाहैबाय बाय गासिबो फुड अइल मोनजोबो लोगोफोर ओमफ्राय जों दा चिरांपाटना मोनहैसिगोन दसे थांबावबानो लोगोफोर बेनो जाहैबाय चिरांपाटना जों सफैबाय फाइनालि बेनो जाहैबाय बास स्टप नै जोंना फेभरेट हिरोआ बाहायबो दङ पिक्चारा हमारा फेवरेट हीरो पुनीत राजकुमार इधर भी है देखो हाय गाइस बेनो जाहैबाय चिरांपाटना गाइस बेनो जाहैबाय बांगालफोरनि मस्जिद बाहाय जा गुवार बे जायगाया बाहाय मेरला मानसिफोर बांगालफ्रानो फैयो फुजा खालामनो लोगोफोर जों दा थाबायगासिनो हाय गाइस बेनो जाहैबाय गणेश गाइस जोंनि गणेश सदगुरु जोंनि भिडिअखौ सक्सेसफुल खालाम ओमफ्राय जोंखौ बोर सारस्रिबाय था गणेश जों दा जुथाखौ खुबाय लोगोफोर मन्दिराव वाव कितना सुंदर गणेश थे मुझे बहुत पसंद है उधर प्रसाद दे रहे हैं हमें यही था प्रसाद मैं तो खाऊंगी मैं तो प्रसाद खाऊंगी फाइनली हम पहुंच गए हैं और एक घोड़ा है और भी दिखाती हूँ बहुत सारा घोड़ा है इधर भी है बाहर भी दं ने घोड़ाया गुफुर कालार बियो बाहायबो नै मासे माथाम जाबाय जों नायनाया बेनि बाहायबो मासे वाव बेथ' गोसोम गुफुर मिक्स कालार बाहायबो मासे ओमफ्राय बेयो लेथ्रा जोब दा थुखैगोन मालिका बेनि बे नोगोर साइज देखो वाव कितना सुंदर है ना बेनि बाहाय दंबावो गाइस ओमफ्राय नै बाहाय थुखैगासिनो नै मालिका बेहा जाहैबाय ब्राउन कालार हारं जाहैबाय गुफुरखौ डिजाइन खालामजोब्बाय वाव नुदों बेबो साइज ओमफ्राय थुखैदों जा मोजां थुखैजागासिनो गराया ओमफ्राय डिजाइन खालामदों गराया जाहैबाय बेखौ साफा खालामग्रासिनि गरायखौ ओमफ्राय नैबे जासिगासिनो गरायखौ थुखैखांबाय लोगोफोरनि गानहोबाय डिजाइन गानहोबाय
Wow, me chuai isko. ಹಂಗಲ್ಲ ಮರಿ ಆಗಲ್ಲ Nibia जाहैबाय एसे कालार आलदा बिथांमोना नायगोमोजोब्बाय सेस नायगोमोजोब्बाय दिनैनिया गोदोनि गाम्बारि सिख्लानि जासिगोन गाखोनाया गाम्बारि सिख्ला फैफिनबाय जन्म मोनफिनबाय बिथाङा दिनै गाखोनानै दिन्थिसिगोन गाम्बारि सिख्ला बर'नि गाम्बारि सिख्ला आलिन्दा ना ಅಲ್ಲಿಂದ ಎಲ್ಲಿ ಬರಬೇಕು ಅಷ್ಟೇ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಹೋಗಿ ಅಷ್ಟೇ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಹೋಗಿ ಇಲ್ಲ ಇವ್ರಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ರನ್ನಿಂಗ್ ಬೇಕು मजा आएगा ना भिड़ो बिदियाव गोसोम फैयो ओरैनिफ्रायसो फैनांगौ guys नै गाखोनानै जों माबायदि मोनदों गराय गोजौआव हाय मुझे तो बहुत मजा आ रहा है इतना सुंदर है बहुत ऊपर है बाप रे देखो अभी मजा आएगा ना भिड़ो yo le deh coba nah जोंना आदैया गोलैगोन ना मागोनथाय मिन्थिया गिबायसो बे नोगोदनो थोर मावजोब्बाय बे दे रेडि स्टार्ट नै जोंना आदै बिंग्लाया लाजों बे होमबा wow first time ada binglia goreng gakodang jinak sam kalamun be
नागिरबाय गिनानै मोनसे राउन्ड होलानो Korea terus menkarang guys 250 ले लिया इतना में हमारा वीडियो तो अभी हम लोग हमारा शूटिंग खत्म हो गया तो हम लोग जाने वाले हैं गाइस और 50 और व्यूज को देना है हाय गाइस अभी हम लोग जाने वाले हैं बहुत धूप है बाप रे मेरा चेहरा तो सब जल रहा है और एक फोटो में और लोग 50 रुपये लेता है और राउंड में 100 रुपये सो हमारा 2 बेटा था इसलिए हमारा 250 हो गया सो हम लोग जाने वाले हैं नाइक कोनेस को कार इसी का लगा फर हमें जिसका जाएगा बिलून छाते करता कार इसी का लगा फर जाओ कार इसी का लगा फर damai नै जोंना जानाया वाटार जागासिनो गाइस ओमफ्राय जोंना चाउमिनजों ओमफ्राय कबिजों मिक्स जागोन नै जोंना चाउमिना जाहैबाय गबि गाइस बिनि मुङा जाहैबाय गबि माबायदि सङो बिसिनिथिंजाय कानाडायाव गबियानो फेमास ओमफ्राय फार्स्टआव पक'रि बानायगोरो उनावसो बाहाय गबि ओमफ्राय बाहाय टमेट'नि माबा मा होनो टमेट' बायदि साम्बार होयो एलाय बेजों जायो गोजानो ಈಗನ ಆರ್ಡರ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ ಗೋಬಿ ಆ್ಯಂಡ್ ಸೌಮೆನ್ ನೂಡಲ್ ನೋಡೋ ಯಾವ ಥರ ಮಾಡ್ತಾವನೆ ನೋಡೋ ಇವನು ಹೆಸರು ತಿಮ್ಮ ಇವ್ರ ಹೆಸರು ಸುಶೀಲ್ ಇವ್ರ ಹೆಸರು ಸುಶೀಲ್ ಅಂತ ಇವ್ರ ಹೆಸರು ತಿಮ್ಮ ಅಂತ ತಿಮ್ಮ ಮಾಡಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಇವಾಗ नैबेनि खाथियावनो दङ लोगोफोर गबि बानायग्राया ओमफ्राय नैबेहाय बाजार दङ बेजों फैनानै बाहाय मोनगोन जामि मस्जिद बिनि नामा जाहैबाय बाहाय मेल्ला गबि बानायग्रा दं लोगोफोर नै बिस्रा टाइम पास जेबो राव गैयानो गराय गाखोनायनि बेहा बानायदों नै कालार र' आं दा गराय दिन्थिबावनो नागिरदों लोगोफोर नै गराया बाहाय गांसो जागासिनो लोगोफोर माब्रै दङ गासिबो कालारा सेम साइज ना गराया कमेन्ट बक्सआव खोन्थाहर लोगोफोर नैबे जाहैबाय मुदे सरखार ನಿಮ್ಮ ಹೆಸರೇನು ಹೇಳು ಹೇಳು ಸಹನಾ ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಅಂಗಡಿಗೆ ಬರಲ್ಲ ಅವ್ರು ನೋಡಿಸ್ತಿರಕ್ಕೆ ಮೇಲೆ जोंना लाबोबाय जाग्राया बेहाबो मानसिफोर जागासिनो बे दखानाव गासैनिबाबो टेस्टि मोनजायो गबि चाउमिना गाइस एबाराव जानो नागिरबाय आं नै लुबैथारबाय आं जानो थाखाय गाइस बिसोर जानायखौ नायनानै आयु लुगै लुगै जागासिनो माथो आं एबाराव नै जानो नागिरबाय आं जा गुदुंथार गाइस वाव बहुत
बहुत टेस्टी बनाया है गाइस। हमने गोरे हंजन बोला बहुने ना हो रहा है गोरे हंजन टेस्टी है ना? जानानै फैबाय दा न'आव थांनि सम जाबाय लोगोफोर बे जाहैबाय दरजा ओमफ्राय जोङो दा बास गाखोनानै थांसै न'आव नैबेनो जाहैबाय मन्दिरा बिसिना ओमफ्राय अगर वीडियो को अच्छी लगे तो लाइक सब्सक्राइब करना ना भूलिएगा गोराया माबायदि लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थानो हागोन